लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय नै दिनै मागोनि जोंहानाव बिराद आलासि फैनो नागिरदों आरोना एखेबारे बिब'मोन फैजोबनो नागिरदों माने गोसोआ बिराद फुर्ति मोनदों आरोना ओरैनो हारसिं थाबाय थानांगौ जायो न'आवहाय हारसिङानो बांसिन आरोना आइयाबोहाय दखानाव थाङो नालाय सेन्टारावहाय ओमफ्राय दिनै बिब'मोना गासैबो फैजोबगोन आरोना गासैबो हाबा जाजोब्बाय नालाय मालाय ओमफ्राय आब' आरो गुमै माने जरा फैखागोन आरोना बिसोरो बिराद फुर्ति मोनदों माने बिसोरो मोनफैगोन दायो ट्रेनजों फैगासिनो बिसोरो बेलासियाव गगामुगाव मोनफैगोन आरोना 7:30 ना 5टायाव मोनफैयो खोमा ट्रेनाव इयो स्टेशनावहाय ओमफ्राय फैगासिनो आंखौ बुंहरलायदो आरोना ओइ ओंखामा संना दोनहरदो थाबनो संना दोनखादो थांग्रोमोना मोनजाहैनांगोन बुंहरगासिनो गुमै सासेया आरोना ओमफ्राय दानिबो आरो हरखांबावबाय आं सङाखैनो होननानै बुंहरदो आरोना ओमफ्राय दा आङो संनो लादों आरोना ना एवनो लादों आङो फार्स्टआवनो ना एवग्रोनोसै ओमफ्रायो नाखौ एवनानै माजों संनाय जायो दा मिथिला आरोना आङो ना एवनोसै दायो बिसोरो फैनानै मेंगोन ना खामानि मावनो ओंखायनो आङो एसे जानायखौ रेडि खालामनानै दोनसै आरो बिराद मोजां मोनदों आरोना गोसोखौ बिब'मोनखौ नुजोबगोन दा देखायगोन आङो नोंसिनो ओमफ्रायो मोनसे खामानि दं आरोना खामानि माने अमा मासे जानो नागिरदों आरोना जोंहा बिब' बिनानाव ज'नो गासिबो लोगो हमलायनानै बेनो आरोना ओमफ्राय आङो अमा जानायखौबो देखायगोन गाबोननो जागोन आरोना अमा जानाया दिनै जानाय नंला बिसोरो मोनानानैसो मोनफैगोन नालाय ओमफ्राय गाबोन फुंनिफ्राय जासिगोन आरोना जोंना पार्टियाहाय मागोनि नामाव बिब' बिनानाव पार्टि बिब' बिनानाव बिगुमै ओमफ्राय आङो दा ना एवहैनोसै बिसोरनो ओंखाम ओंख्रि संनानै दोननि दा फैनानै जाहाथे थाबनो मोनजाफैयो नङाबा बिसोरो उखैनानै थानो हानाय नङाना सानसेमानि ओंखाम मोनजायो दा आङो संहैबाय थानोसै नाया बिसिनि आरोना ओमफ्राय आइया दहाय एसे एवनानै जालांबाय ओमफ्राय बिनिनो नै थाव दंखायो आरोना सारायावबो माने बियो दहाय एवखांनाय नालाय बोरैबा जाजोब्बाय नै ओमफ्राय नायाबो बिदै दंमोन ना नै बिदै जाजोबलायदों नाया थावा दुंथ'वाखैनो आरोना नै दासो फार्स्ट एवहांदों दंबावोसो नै बेखौ एवनायावनो बिराद गोबाव लासिगोन आरोना टाइमा नै जोंना आलासिफोरा बोसोनानै ओरैजाय र' सोरखौबा देखायो बावनि नै बोसोन बिफाया माथो दारिया रोजा जाना फैथारदों बिराद थफ्ला लाबोदो आरोना नै ओरैजाय दासो गारिनिफ्राय ओंखारदो आरोना बिसोरो नै हेलौ आंनि इउटुबाव बरायबाय नामा ओइ नै खर'आव नांगोन ओरै जोंना माबाया बोसोनगिरि बिथाङा ओमफ्राय ओरैजालाय बोसोनगिरिनि माबाया आदाबो दंफैयो आरोना नै आदायाबो फैदों ओमफ्राय ओरैजाय आलासि फैदों ओमफ्राय आरो सोर दंबावो गैला आरो ड्राइभारसो फैसा मोनगोन ना मोनाखै ए फै जिराय फै नै एसे खिलिमिलि जादोंलै ओमफ्राय नै बेखौ नुवाखैना ना नोंखौ नुबायमोनलाय बेखौ नुवाखै आरो नै बेबो सासे जोंना लिडारा नै ओइ बोसोन आयौ नों दिनै सोंदोंना आंखौ दिन सोंदो एस नै आबदिंखौ लानि बिबाजैनि फिसाजो आरो दा बिसोरनो जोङो साहा फुदुंगासिनो साहा लायनोसै जोङो गुड मर्निं लोगोफोर दिनै फुंजानि आरोना मैयायो आङो ससे भिडिअखौ होनो हायासै बिराद खामानि मावनानै ओमफ्रायो दिनैयो नै अमाखौ बुथारहांनो लादों आरोना ओरैजाय देथारनो लायनो मानसिफ्रा जमा जागासिनो ओमफ्राय अमायानो गिनानै खारगासिनोसो आरोना बिसोरा ओमफ्राय आं अमा देनायखौ होला आरोना बोरैबा मोनो माने दा बुथारना लाबोबाथाय आङो देखायगोन नोंसिनो फिसासासो आरोना थेलेबलेबसो न'नि आन्थाल' आं देखायगासिनो जाय अमानि मा होनो खोमोनखौ फुनो नै दैखौ बेसेबांबा मोजां गोदौ होखाबाय सानैया नेगासिनो नै ओमफ्राय अमाखौ देखायनि रब नै बेसेबा गोलावखा आरोना खर'निफ्राय देखायनि नै आं नोंसिनो नै भिडिअआव देखायस्रानाय जाबाय आरोना खोमा जिनाया नै बेनो जाबाय आरो नै अन्थाव बाथावनो बेसेरा बे नङामोन आरो दै खिन्थु बुथारनो गोनाङा बेलेगसोमोन ओमफ्राय बेसो बोरैबा ग्रोब जाफ्लांगारबाय नै बिसिनि थाखायनो बडि देखाय बडि नायलाय माबायदि नुदों मोजां नुदों दैया जायाखै जाबाय मा खासि आरोना जों दा बेखौनो एवनानै जालाय हांनानै जालाय जासिगोन अन्थावथावनो नै खोमाया देखायस्राना जाबाय आङो अमाखौ नै फिसालाया बायलेन दामनो मोनैनि बोरैबा मोनसे जानानै फैबाय नै बुगाबाय फै
गानानै लामाथिं मोनफैबाय आरो ना मालाबानो मानो नोङो बोराबदो खोन्थालाय मानो बोराबदो मानो मा मोनैनि सिमां नुनायनि आं नुदों सिमां नुनायनिसो उन्दुदो मा सिमां नुनाय आं खोनासंनि बाथ्रा नोङो मा मोनैनि गाबदो मा मोनैनि गाबदो नोंखौनो मा होआखै बायलन होआखै गिटार दं आरो ना ओमफ्राय गिटारखौ दामनो मोनैनि दाय जागासिनो बेखौनो बायलन जागासिनो आरो दा दामनो मोनगोन दै दा मोसागोन दै मेथाइ खनै दामगोन ना बिनिनो लामाथिं बोराबनानै फैबाय आरो नै हारसिंनो ओरै लामाथिं जों दानिया अमा गोदानै नायनोसै ना सानैजों थ' लामाथिं बोराबना फैदों बियो दे मा हेलौ लोगोफोर होनहरदो दे आखाया ओरै खालामदो हेलौ लोगोफोर होनदो गोजौआव नोंसोर माबोरै दं अमा जानो नागिरदों नोंसोर नायबाय थादै जोङो हांनानैबो जागोन एवनानैबो जागोन दानिया नायलांबाय थादो थौदो अफ खालामहरबाय नै गुदुंनिया बारा मोजां जादियानो ओंखायनोथ' नै हाब्रुजोंसो लिरथाबसिगोन ओमफ्राय सावगोन आरो ना हाब्रुजों लिरखांनानै सावो दा होमबा दा गोसोमा गासिनो आरो दहाय गोसोमा गायाखै नङा आं मिथिमाराखै बोरै बानखायो नायलायो मा होनदों संख्रि राजा दे अ इयावनो आदा इयावनो नायनायावनो सिनायखायो नै सिंख्रुग्रा होननानै दे देन्जारसो दे सिन ओइ नै बोरैबासो होनलायबाय सिनखांबायबो आरो ना नै नोंसोरो थोद जाया जाबोसो बोसोनगिरियानो बारग' आफादगिरिया सासे खिनानै फैदों खननै जाबाय होनदों नामा नों खिनाया दे सिनबाय था जाबाय नै एबार गुबायना मोजाङै गाब्रा दे देलाय दहाय लाब बुथारो नैखौ होला इखौ होनानै ओइलाय जा बरिया बुखारोना ओमफ्राय नैबे उदैनिया गुनो नागिरखाया बारा माने नि मोदोमा गुरै जायोना लोथोथोनो दादुलायानो दाबो अरखौनो सुनो हायाखै माला मोनजागोन नै आयौ बिराद बरिया खालामखादों आरो ना मोजां नुनानैथ' नायौ होनदां नों मा सानदोंमोन नों बुंलाय गाज्रि सानदोंमोन आरो ना नों माने जानो गोनांखौ जेबो जायाखै ना ओरैजाय गोदानायाबो जोबहांसिगोन आरो ना नै बारा गैला बोराया नै गरमनानै सिंनियाल'सै बिखायानो गिदिरथार नालाय दाबो गोदाखाङा नायलाय गांलाबला बरियाखाना बिराद माने ओरै हांनो नै दैया सुगासिनो मैलाया स्र' खारनाय बायदि नै अमा खर' आयै अमानि खर'खौ मा साइज बुखादों नायलाय खोमा गैयिखौ गब्रा अयथासार मेजेम माने अयथासार दे गोख्रै गोदालाय एसे थाब गोदाना देखायलाय बोराय नायथारना नोंखौ दाला देखायनो हाला बोराया नैथ' नै जेबो खामानि गैया जेबो रोङा गुदिनिफ्राय आं मेनाजारसो होनब्रा ओरै नांगौ थोरै नांगौ सासेया नै नायदो गोदाखासिगोन आरो ना खोनायाखै मोजाङै बुं मा होनदो मरिगावनिफ्राय हांख्रायनानै लाबोदों जोङो अमा जानो थाखाय सारिगिदिं अमा गोजा ना सारिगिदिं अमा गोजा wah नुवाखै जिन्दाबाद अमा जिन्दाबाद अमा जिन्दाबाद अमा जायै नुदो सेहेराफोरखौ माबायदि नै सासेयाथ' नायलाय मिरि बोरायानो मिरि बोराय सेम माने जुथानिफ्राय लानानै मिरि बोराय आरो नै ओरैबा नै ओरैजाय बेबुखौ सुगासिनो गोदाग्राफोरा गोदागासिनो ओरैजाय सुग्राफोरा सुगासिनो नै बिमाजों फिसाजो गेदेरजों नै आदा थांबायानो ना गैला नै जोब्बायानो मोनसेल'सै ना आइटेमा बेलेग आरो ना नै
लकेल जाग्रा इसोरो माने अमा समा जानो हायाबा मिन्थिया आरो मानसिया मा मडेल अमा जानो हायो मानसिखो अमाखौ मानो जानो हाया बिदिबाथाय मिन्थिखादो आरो अमाखौ नायनानै इसा जानो आंगायखाबायनो आरो ना खोमाया जिलायलायनायखाय अन्थावथावनो गोसोबा दा जाफ्लांबावगोनसो गुन'त्सब दंनो बारा गिदिर नङा 5 केजिल' मा होनदों नोंथाङा बारा गिदिर नङा 5 केजिल' 5 केजि जानो बेसे खम होनदोंमोनलाय 5 केजि जानो सेरब्रै थिनफ'आ खम नामा फवासेल' नामा ओमफ्राय आयु नै नायनानैनो मिन्थिखायो फवासे दाउआ माबायदि आरो बेबुआ नै बेसे बेदरा नै एवै एवै मोननायनि हाबाफारियाव ना बाजै ओमफ्राय नै इथिं दालि जानग्रोदो आरो ना दालिखौ माने बयबो जायैखाय एसेल' संबाय ओरैजाय जोंना कबि हानो लाबोदो नै रुसिगोन आरो बेखौ एखेबारे बेदर जायै जायै आंगायगोन ना खाजा रुनो नागिरदो नै ओमफ्राय जोंना नै आरो ना बाजैया एवग्रा नै आं एवग्रा बेदर एवग्रा बाजैया बेदर एवग्रा बारा गोबाव नांला र' मोनजाथारसिगोन ओमफ्राय ओरै हांनायखौ जाग्राया जागासिनो बाजैया आन्दायलायलांगोनहाय सङै सङै र' एसे ओइथिं बेदर हांनाया जागोन ना जायाखै नायहैनो र' आदाया सिरि जनानै दं नै मोनबाय होनदों नामा इयो बारासो जाब्रैबाय खोमा बेखौ दा फिसा फिसा हाजोबसिगोन आरो ना नै थाखोनैबावसो 2 थालाबावसो आयु ओमफ्राय अमा लानजाया नै दाउबो हांदो ओइ नै वाव लेग पिस नै बरिया जाखागोन बिसनिखौसो लुगैलायगोन मोनबाय आरो ना अकलखौ दा हानानै जानांसिगौल' Lakarnya gini gue jangan lakarnya. Pani. Dah, siap. Wah, tadi lu nemas tuh ya? Hah? Tadi lu nemas tuh ya? Parah, apa ini? Ada yang saya ini. Apa yang saya ini? Ini ada saya mau. Siapa? Bukan ukuran satu. Multi lagi minta kacau. Kayak si Frank kacau itu mau mbak. Kayak si Frank kacau itu baik. Kayak si Frank kacau itu mau. Kayak mana bisa umah jadi umah jadi. Oke. Kayak nasi ada kopi lebih bicara. Kopi lebih bicara umah mbak. Kopi lebih bicara. Panu jadi sih panu jadi hasil dari kerjanya. Panu jadi hasil kerjanya. Mana kayak si panu jadi. Mana itu bisa turun. Stop lagi gelas. Jangan mau kayak ada di. Ada Sania abu warna. Ibu abu, iya abu tuksa, iya abu megal. Right. Rezek kau burla. Rezek kaklari. Rezek tiger. Rezek Thailand sarung. Apa ini kau? Undesin. Nah malah siapa kami kata kasneran ya sudah lagi kasneran. Mana? Istri rumah jaga kerja. Istri rumah jaga kerja, tangkap burla kerja. Biar jaga nama sungai deh. Oh, kasar. Hatai burla lagi manusia kagan. Hatai kuli kelai. Iya. Kau hah? Ikan hatai ya. Ina durbol kah beri bamen sih. Ina dari orang ina ninsne kaya South Indian model kah. Ada ina? Dari kalau di Kio bo manchon man naik naik. kalau di mana sah dari sobat mutu satu sobat ke muri besi ada dari aja nanti kalau di mana alman Itu Didi maru. Oh, gilas so Didim. Itu gilas no hoino.
शिफ्ट कर दे हमारी तलवार जो के फाड़ दे Musay dah. Musay dah. Agaya bersemi, agaya lazia. Ada yang bersemi, ada yang lazia, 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 wala ada. Aku lazia, wala ada. Aku lazia, lazia, lazia.